लोगोफोर बरायफिनबाय दिनै गोबां साननि उनाव मोनसे भिडिअ लाबोदों आरो बे भिडिअ जाबाय आगोलनि बायदिनो आङो इनभेस्टमेन्टनि सायाव भिडिअ बानायो माने शेयार मार्केटआव इनभेस्टमेन्टनि सायाव आङो बेखौ बिराद इम्पर्टेन्ट सानो मानोना बेयो थारैनो बिराद इम्पर्टेन्ट मार नोंथाङा जुदि फैसा दोनथुमनो रोङाब्ला इनभेस्टमेन्ट खालामनो रोङाब्ला जिबनाव माब्लाबाबो नोंथाङा हिउज फैसा गोनां जायोबा एरेन्जमेन्ट खालामनो हानाय नङा ओंखायनो नोंथाङा जि खामानि मावा मानो नोंथाङा साख्रि मावाथों मानो बा हाजिरा मावानो मानो बा नोंथाङा दखानि बा नोंथाङा जेखिजाया मावनानै जेखिजाया फैसा आरजिया मानो नोंथाङा 500 हाजार 1 हाजार 2 हाजार 10 20 हाजार 50 हाजार 1 लाख 1.5 लाख 2 लाख जिमान फैसा आरजिया मानो नोंथाङा नोंथांनि आरजिनायनि सायाव सोनारनानै फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो रोङाब्ला नोंथाङा 2 लाख 5 लाख मोनोबाबो नोंथाङा मालाबा हिउज फैसानि गोनां जायोब्ला एरेन्जमेन्ट खालामनो हानाय नङा आरो नोंथाङा जिबनाव माब्लाबाबो नोंथाङा फैसा जमायनो हानाय नङा थुब्रायनो हानाय नङा बेनिखायनो इनभेस्टमेन्टआ बिराद गोनां दाना इनभेस्टमेन्ट होननानै बुङोबा जोंनिया मानसिफ्रा बिराद गियो आंना फैसायानो गैया माबोरै इनभेस्ट खालामनांगौ जाखो ओरैबायदि बुङो नाथाय इनभेस्टमेन्ट होनना बुंनाया 2 हाजार 5 हाजार 10 हाजार दोनथुमनायखौसो इनभेस्टमेन्ट खालामनाय होननानै बुङा नोंथाङा माने 5 थाखा 10 थाखा 20 थाखा 100 थाखा 1000 थाखा 2-3 हाजार 5 हाजार 10 हाजार नोंथाङा जेसेबां हायो दोनथुमनो हायो दा बेनिखायनो नोंथाङा जुदि सानसेयाव जुदि 100 थाखा आरजियोब्लाबो नोंथाङा दोनथुमनो हायो 100 थाखा आरजियोबा नोंथाङा 10 थाखा दोनथुम नोंथाङा जुदि मास मोनसेयाव 500 थाखा आरजियोब्ला नोंथाङा 50 थाखा दोनथुम बा नोंथाङा जुदि मास मोनसेयाव 10 हाजार 15 हाजार 20 हाजार जुदि नोंथाङा दरमा मोनोबा बा आरजियोबा नोंथाङा मास मोनसेयाव 500 200 300 बा 1 हाजार दोनथुम आरो जुदि नोंथाङा 50 हाजार 1 लाख 80 हाजार बा 1.5 लाख नोंथाङा फैसा आरजियोब्ला पार मान्थ नोंथाङा 2 हाजार 3 हाजार 5 हाजार दोनथुम बै नोंथांनि सायावसो सोनारो दा इनभेस्टमेन्ट एबा दोनथुमनाय होनना बुङोबा बिराद फैसा दोनथुमबासो दोनथुमनाय जायो बिदि नङा नोंथाङा 500 थाखा जुदि आरजियोबा मास मोनसेयाव अब्लाबो नोंथाङा 20-30 थाखा दोनथुमनो हायो जेराव दोनथुमा मानो खिन्थु आं बुंनाया आं शेयार मार्केटनि सोमोन्दैसो मिथिगौ शेयार मार्केटआव बेबायदि दोनथुमनो हायो आंनो दोनथुमो दा बेनिखायनो आङो बेबायदि आंनावथ' फैसा गैया आङो मास मोनसेयाव 1 हाजार 500 बेबायदि दोनथुमो आरो दिनै आङो थांनाय 2-3 बोसोरनिफ्राय दोनथुम दिनै आङो आरजिनायनि सायाव सोनारनानै 100-200 दोनथुमनायानो दिनै आंनि लाइफ सालायनायावथ' जेबो हेम्पार जायाखै खिन्थु बै एसे दोनबोनायानो दिनै बुरजा एमाउन्ट जानानै दङ आरो बेबायदि जुदि 5-10 बोसोरनि उनाव जुदि नायोब्ला आं नोंथांमोननोबो देखायगोन 5-10 बोसोरनि उनाव बे आं मास मोनसेयाव 100-200 दोनथुमनाया 5-10-15 बोसोरनि उनाव बेसेबां जाहैगोन एबा जाखो आं नोंथांमोननो आपडेट होबायानो थाखागोनखा दा शेयार मार्केटआव बेबायदि दोनथुमनाय दाना शेयार मार्केटआव माबोरै दोनथुमो होननानै नोंथांमोना सोंगोन आरो बेनिबो माखासे भिडिअ आङो बानायखानानै दोनदों नैबे भिडिअ डिसक्रिपसन बक्सआव नायोब्लानो मोनगोन आं लिंकबो होना दोनखागोन दाना आं बुंनो नागिरनाया नै नोंथांमोना मिथिगौ गोल्डआव नोंथांमोना जुदि 1-2 मास 3 मास बा 1 बोसोर सिगाङाव दोनथुमनायमोनब्ला दिनै नोंथाङा माखासे फैसा मोननो हागौमोन आरोखि दा आं बेखौनो बुंनो नागिरदों नैबे जाबाय गल्ड ETF माने गल्डआव जेखिजाया गल्डआव दोननो हायो आरो जेखिजाया प्लेटफर्म होनना बुंबा नोंथांनो मोनसे फैसा दोनथुमनो थाखाय मोनसे प्लेटफर्म नांगौ जेरैबायदि नोंथांमोना खोनागोन आपस्टक एन्जेल ब्रकिं धन बेबायदि होननाय दा जायखिजाया मोनसेयाव नोंथाङा दोनथुमनो हायो आंबो आपस्टक बाहायो आपस्टकखौबो नोंथाङा दोनथुमनो हायो बेनि थाखाय नोंथाङा आपस्टकखौ डाउनलड खालामनानै बेयाव रेजिस्टार खालामनांगोन नोंथाङा डिमेट एकाउन्ट खुलिनांगोन प्रसेसआबो सिम्पल लिंक होना दोनदो गोसोब्ला नोंथाङा बे आपस्टकनि लिंकआव थुनानै आपस्टकखौ डाउनलड खालामना रेजिस्टार खालामनो हागोन माने कुनु गिनांगौ गैया बेयाव 5-10 मिनिटनि खामानि दा नोंथाङा जुदि 1 मास सिगां बा 2 मास सिगां बा 6 मास एबा 1 बोसोरनि सिगाङाव फैसा दोनथुमनायमोनब्ला दिनै नोंथाङा बेसेबां मोनगोन मिथिगोन ना नैबे हमना 2024 नोंथाङा फैसा दोनथुमनायमोनबा नै 2024 जानुवारियाव फैसा दोनथुमनायमोनबा नोंथाङा नै बेसेबां मोनगौमोन दिनैसिम नोंथाङा 100% मोनगौमोन 100% माने 1 लाख फैसा दोनथुमनायमोनबा माने नोंथांनि फैसाजों लाबजों 2 लाख जासिगौमोन आरोखि 100 थाखा दोनथुमनायबाबो बे 100 थाखाया 200 थाखा जासिगौमोन 10 हाजार दोनथुमनायबाबो बे 10 हाजारा दिनै 20 हाजार जासिगौमोन बेबायदि बा नोंथाङा जुदि 20 हाजार दोनथुमनायबाबो बियो 40 हाजार जासिगौमोन 100% बारा 100%नि प्लासबावसो नै आं 100%खौनो हमबाय नोंथाङा जुदि 2000 बा नोंथाङा जुदि नङा दे 2024 नङा दे नोंथाङा 2025 दोनथुमनायमोनबाबो दा अक्ट'बर सोलिगासिनो दं अक्ट'बर दा होमबा नोंथाङा जानुवारियाव फैसा दोनथुमनायमोनब्लाबो दिनैसिम अक्ट'बरनि दिनै 20-21 तारिखसिम नोंथाङा 68% मोनगौमोन आरो 68% माने 100 थाखा दोननायमोनबाबो नोंथाङा 168 मोनसिगौमोन आरो बा नोंथाङा जुदि 1 लाख दोनथुमनायमोनबा नोंथाङा बेसेबां मोनगौमोन 1,68,000 मोनसिगौमोन आरो 10 हाजार दोनथुमनायबाबो नोंथाङा बेसेबां मोनगौमोन माने 16,800 मोनसिगौमोन आरो बेबायदि 1 हाजार दोनथुमनायबाबो नोंथाङा बेसेबां मोनसिगौमोन 1600-1700नि खाथियाव मोनसिगौमोन आरो नोंथाङा जानुवारियाव जुदि बे गल्डआव फैसा दोनथुमनायबा दा फैसा शेयार मार्केटआव फैसा दोनथुमनायनि पावारा बेबायदि one of the most powerful way of becoming the owner of huge wealth एबा मानि माने मोनसे समनि गेजेराव फैसा बुरजानि बिगोमा जानाया माने शेयार मार्केटआव दोनथुमनायनि गेजेरजों सम्भब जायो आरोखि दा बेनिखायनो बेबायदि दा नैबेनो मोनसे एग्जाम्पल गल्डआ ओरैबायदि गल्डनि प्राइसआ नोंथाङा नाय आसल मार्केटआवबो नोंथाङा सनानि बेसेनखौ सोंनानै थांनाय बोसोराव बेसेबांमोन तला मोनसेयाव दा माने जुवेलार दखान सोंनानै नाय
मोनसे तलानि सना मोनसे 1 तला सनानि बेसेना बेसेबां सोंनानै नायथां ओरैनो बेसेबां बारायदों दा बेबायदिनो आरो बे बुस्थुआ बेबायदिनो खमायलाय बारायलाय खिन्थु टाइमनि गेजेरजों बेयो बारायखाथारो आरोखि दा बेनिखायनो इनभेस्टमेन्टआ बिराद इम्पर्टेन्ट बुस्थु हमनानै लाबाय दे नोंथाङा नैबे मा मास नैबे आगष्ट'आव फैसा दोनथुमनायबाबो बे गोल्डआव आगष्ट'आव फैसा दोनथुमनायबाबो नोंथाङा बेसेबां मोनगौमोन गोल्डआव बेसेबां पार्सेन्ट मोनगौमोन नाय आगष्ट'आव दोनथुमनायबाबो नोंथाङा नै बेसेबां मोनगौमोन 30% अलमस्ट 30% माने 1000 थाखा दोननायबाबो नोंथाङा बेसेबां मोनगौमोन 1000 ओमफ्राय 300 माने 1300 थाखा मोनगौमोन आगष्ट'आव फैसा दोनथुमनायबाबो हमना ला नोंथाङा जुदि 1 लाख थाखा दोननायबा 1,30,000 मोनगौमोन आरो आगष्ट'आव दोनथुमनायबा 2 मास 3 मासनि गेजेरावनो जोङो फैसा दाहार होयोबा सोरनोबा फैसा दाहार होयोबा गामिफोराव खनसयफोरा बेसेबां मोनो 3%ल'सो मोनो बा मोनोबा 5% मोनगोन सोरबा जुदि इलिगेलि 5% सुद होयोबा खिन्थु नै 2-3 मासाव जों बेसेबां मोननानै दङमोन गोल्डआव फैसा दोनथुमनायबा 30% माने पार मान्थ नायोबा 10% जोङो ओरैनो सोरनोबा मानसिफोरनो फैसा दाहार होयोबा 3% मोनो खिन्थु जोङो नोंथाङा नैबेयाव फैसा दोननायबा गोल्डआव बोरैबा बुजि मोननानै गोल्डआव फैसा दोनफ्लांनायबा मास मोनसेयावनो नोंथाङा 10% 10% 10% मोनगौमोन स' एकदम पावारफुल फैसा दोनथुमनायनि मोनसे प्लेटफर्म आरोखि बेयो दा बेनिखायनो आङो नोंथाङा गोल्डआव दोनो ना मायाव दोनो ना स्टक बायो नोंथांखौ आङो जेबो एडभाइस होआ खिन्थु नोंथाङा जायखिजाया फैसा मुवा दोनथुमनांगौ मोनसे रिलायेबल प्लेटफर्म ट्रास्टेड प्लेटफर्माव फैसाखौ दोनथुमनांगौ मारै दोनथुमो बेंकआव दोनथुमो ना पस्ट अफिसाव दोनथुमो ना शेयार मार्केटआव दोनथुमो जायखिजाया मारै हायो नोंथाङा जेसेबां फैसा आरजियो बेनिनो एकदम इसे बिबांनि जाहाथे नोंथांनि लाइफ सलायनायावबो हेम्पार गोलैया बेबायदि नोंथाङा हमनानै ला जुदि मास मोनसेयाव नोंथाङा जुदि 100 थाखा आरजियोब्लाबो नोंथाङा 5 थाखा दोनथुमनो रोंनांगौ आरो मास्ट दोनथुमनाया बिराद इम्पर्टेन्ट जोंनि मानसिफ्रा दोनथुमनो रोङा आरो दोनथुमनो रोङिनिबो खारन दङ थारमाने जोंनि इडुकेसन सिस्टेमावनो फाइनान्सियेल मेनेजमेन्टनि नलेज होनाय जाखाया फैसाखौ माबोरै मेनेज खालामनांगो फैसाखौ आरजिनानै मोनोबा बे फैसाखौ माबोरै मेनेज खालामनांगो बबेयाव माबोरै मेनेज खालामनांगो बेनि नलेज जोंनि जेनेरेल इडुकेसन सिस्टेमाव कुनु लेसन गैया बेनि जों स्कुलावबो मोना बेनिखायनो मानसिफ्रा जेसेबां फैसा मोनोब्लाबो फैसानि समस्या जोबा मानोना जोङो फैसा मेनेज खालामनो रोङा दा बेनिखायनो आङो बे बुस्थुखौ जर होयो आरो भिडिअ बानायबाय थायो सम नोंथाङा बे फैसाखौ मेनेज खालामनो थाखाय सोलों नङाबा नोंथाङा जेसेबां दरमा मोनो एसेबांनो फैसा खरस खालामबाय थागोन आरो जेसेबां दरमा मोनोब्लाबो नोंथाङा मालाबाबो फैसानि जेंनानिफ्राय बारग'नाय नङा जेब्लासिम नोङो दोनथुमनायनि बेबस्थाखौ रोङा एबा सोलोङा एबा दोनथुमनायनि सिस्टेमखौ नोंथाङा जेब्लासिम कन्टिनिउ खालामा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थ' नोंथाङा जुदि गोसोब्ला शेयार मार्केटआव दोनथुमनो हायो रावनिबो सायाव सोनारनो गोनां गैया शेयार मार्केटआव दोनथुमबा नोंथांनो मोनसे ब्रकार नांगोन बे आपस्टक एन्जेल ब्रकिं होनाय बायदि नैबे आपस्टकनि लिंक दङ गोसोब्ला बे लिंकआव डाउनलड खालामनानै नोंथाङा आपस्टकआवबो दोनथुमनो हायो आरोखि दा बेखिनिखौनो बुंबाय उनाव आरो भिडिअ लाबोगोन बेदिनो सोरबा माबा मोनसे मिथिनो लुगैयोबा आंनियाव सोंहरजागोन आङो बुंनो नाजागोन आरोखि